बाबानि बिमायो आं बायदि आयौ नोंनो आरो एसे मोनसे बेन्चआव माइरंबो नै आंना बोरायाबो बाथौ खुलुमांदो बैसागोनि 1 तारिखनि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै बैसागोनि 1 तारिख स' गासैनिसिमबो हेपि बैसागु लोगोफोर ओमफ्राय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय जोङो सानैबो बाथौ खुलुमखांबाय बेनिफ्राय दा आइखौबो खुलुमहैनोसै बाबायाथ' गैथ'आ बेयो साख्रियावसो दं आरो फैथ'वाखै सुट्टि लाथ'वाखै खोमा बेनिफ्राय दा जों आइखौ खुलुमहैनोसै ओमफ्राय आइनो जोङो दख'ना गांसे लाबोदोंमोन आरो बेखौबो होनोसै खुलुमनानै बैसागोनि नामाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोबजासिम बिसोरो दुगैयाखै 1 तारिखानो दुगैयाखै नै बिसोरो नै इथ' दुगैयाखैनो माला खुलुमगोन बिमाखौनो दुगैयाखै खुलुमाखैबो बेबो नै बेबो दुखांबाय आरो खानायलाय मानसिया खावब्रै बिलि दंथारनि डिभर्सनि भिडिअ नायगासिनो बैसागोनि 1 तारिखनि खुलुमखांजोबनानै दा जानायनि लाहार फाहार दा मा खालामदो मानसिफोरा हायगासिनो भिन्दि आलु भाजा ओमफ्राय मा ओंख्रि बिलाहि दन अमा गोरान एवनाय अमा गोरान फ्राय फुंखा जाया दिनै मैया जादोंमोन ना नाबो दं ना बाथोन गाज्रि आं मोननायलै अमाया बाहायदो जानोसै जोङो संख्रि लाबो सुरुपि ओंखाम जाखांनानै दसे जिरायखांबाय ओमफ्राय दा जोङो बाजाराव थांनो नागिरदों आरो एसे सानैजों लोगोफोर जोङो बाजारनिफ्राय न'आव मोनफैबाय ओमफ्राय दायो निमयाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आइनो बैसागुनि 1 तारिखनि थाखाय दख'ना लाबोदों आइनो बेनो ओमफ्राय आबै सानै दंना बिसोरनि थाखाय ब्लाउस लाबोदों कालारा ओमफ्राय बाबानो बेखौ लाबोदों गस्ला स' जों दायो थांनोसै निमयाव हाय लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो जोङो मैयानो मोनफैदो आरो हराव बेनिफ्राय हराव होनाय जायासै आबैमोननो ब्लाउस लांनायफोरखौ ओमफ्राय आइमोननोबो दायोसो होगोन आरो ओमफ्राय दा जोङो आबै लोगोनि न'आव थांगासिनो आइनि बिमा आबै लोगोनाव आबैनो ब्लाउस गैनो सानैबो सासे हेलौ गाइस गुड मर्निं आबै लोगोनि न'सिम सफैबाय आबै बैसागोनि
गानना नायनाय थांसै आबै थांसै गथ' नै मैया मोननाय बिमाया नै जोंहा आबै सासेया बाबानि बिमा इयो आं बायदि आयौ नोंनो आरो आयौ बैसागोनि ब्लाउस आंदो आबैनो आबौआ गैथ'आनो अबेबा थांदों दुमथुगुरियाव ना दा फैबा होसिगोन आबौनो दा होग्रो ओमफ्राय आबै रुमाय हान्थु खरायनानै खुलुमदों आंखौ हान्थु खेरायजासे जुग जुग मै मोनजानांगोन नोङो आबैखौ राफा बोराइबाथ' नायफिनहर आंनि आखिबाराव मोजाङै मोजां थांना थाथों आंनि फिसौफ्रा सानैबो जुग जुग मोनजालांथों आबौनो दा फैबा होसिगोन आबैया देलायबाय होनलाय फट' थिखांनानै देलायदो आबैया बिबार बारना दं दे दिखांदो दे भिडिअ लानाय बायदि थिखांदो र' आबौआबो थानांगौमोन ना जाबाय दे सानैबो फट' दिखांजागासिनो आखाइ हमलायदो मालाय आबैदो आंबो खुलुमनि बुथिया खुलुमाखै बुथिया नै बैसागो मोसानो फैदो 100 थाखा जाबाय बेसेनिया ए सर बैसागो हैना फै नै आइ मोसाफै नै आइ सिथ्लायाव आंनो जात्रा खालामदोंसोनो 10 थाखा माइरं थेमासे माथो जोंहानि गोजा मोसाग्रायाबो न'नि गोजा ए सर न'नि गोजाथारसं ओइ सेरदो मानो दख'ना गानाखै इसायालाय दे मोसादो नै गेजेराव थां नै गेजेराव अ सासे माइरं लाग्रासो रियाया मालाय सल' गैयाबा मोजाथारदो लाइनबो गैया मबाइला दामनो ini Bwisagu Bwisagu Jangan main sorgan. 50 taga जाबाय मालाय नायनि दासो सातरायदो नामा दासो सातरायदो ए एसे मोनसे बेन सं माइरंफोर दे सल' होनदो इसे दे मोसा रियानि दख'नाखौसो इतिहास जाबाय No, salah dia sih. Ay, jangan kenangan apa? Nggak? Sorry, atur salah dia. Tante. नै लोगोफोर आइया मालाय बैसागोनि
जौ संना दोन्दोंमोन बिजामादैनो जौ बिदै ओमफ्राय नै बथलसे दिहुनबाय आइया ओमफ्राय नै लोंगासिनो दाउदै आरो बेदर एवनाय भाजाजों बैसागोनि एसे